Ano sih? Hah? Tangsi sih mbak? Hello logofer, दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। आंबो दङ खुनुरुखुम गेजेरावनो। ओमफ्राय दिनैनि ब्लग लाबोनायनि जाहोना जाहैबाय आं दाखालि जोंनि बे बिजनि सुबाइजार सामथाइबारिनि दैबानानि ब्लग लाबोदोंमोन ना। ओमफ्राय दिनैथ' समबार हाथाइ नालाय दिनै बाजार जाथावथाव बेरायथावथाव जायगाफ्रा माबायदि जाखो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैनानै आं भिडिअखौ लाबोबाय। ओमफ्राय मोनसे इन्टारेस्टिं खोथा जोंनिया खान्थाल फिथाइया माने गाहायावथार आरोना। ओमफ्राय बियो थाइनै मोनबायनो। ओमफ्राय दा बिमाया आंनो खोन्थादों। ओमफ्राय बेखौ खानोसै ओमफ्राय दोनथ'नोसै ओमफ्राय दाखैजानोसै मोजाङानो। स' लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअआव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक कमेन्ट शेयार खालामदो ना मा होनो लोगोफोर। थ'दो बिदिब्ला जोंना खान्थाल बिफाङा नै बेनो नै फिसासो। फिथाइया थाइबाय नैबेनो खान्थाल गोमोना नै खोनादोंना दुब दुब। ओमफ्राय नै थाइसे आयौ नै माबा दङ खानस्रि ना मा बेबो नै बे मोनाखैलै मोनहाजोबो आरो ना मोनहाजोबो नै जोंना। बेबो माबा दंलै आं लाफ्रांबायमोन। बैबो मोनबायदां माबानायखौ जानो लुबैनानै दं। खान्थाल जाग्राया लिबियारानि नलाय बिसुरा जागोन नोंलाय बिसुरा जागोन नलाय नहरनै नोंख्ल' फादारखौ मायदि फुनदों सर मावजि नुलायनायनि। स्कुल बन्द मोनबाय दा हा सानबेसे बुस्थुआ गरम बन्द मोनबाय दा जिखुनु गरम बन्द मोनबाय दा। बिबैनाव क'क्राझाराव थांनो नागिरनायाबो गैया बेना दैबाना जानानै बिबैया र' हाननोसै हानग्रोना लानोसै। Cantik gue cepet. Ayo yang tua. Country. Oke lah, harus ini. Kayak jangan sih. Dia boleh hap marah. ভালকে বনাব নাপাৰে আৰু জাগাইলা কোনটা বুজিয়া दै लोमनाय बाजारानो दिनै जाबावबायसो मोजांनो। दाख्लै दै लोमलाबायनाया जाबाय आरो बाजार मुखে হয় না নহয় নিজে নিজে বানাই ল'ব লাগিব। এই বুঝে বিচাৰিছে কিমান পোৱা
आं होबाय बार' भाजा बायना हरफिनदो पेगल Instagram बानाय दे आम्ही खरत जायाखाम ये सप्ताह दे আগত বনোৱা না এইটো Kamu sih? Hah? Kamu sih mbak? Ang nào? Deh. Deh. Siapa sih nak? Oi.